लोगोफोर गुड मर्निं ओमफ्राय फुङाव सिखारनानै नुबाय नै गासिबो लामाया लोमजोब्बाय गलियाबो सिलाया लोमथ'वाखै जेनेबा दा दै फैगौमानि लोमगोनानो बायदि मोनदों। अ जोंहा लामायावनो ना फैबाय नुदोंना नै ना खारदों आयु ना खारदों नै आया अ सिन जादों खोमा बिसोरा माया लोमजोब्बाय न आयु हाबाब जोंहा माइयानो सेस नै मा जाबावगोन दा एफा खस्थ' जों माइ गायनाया दुब्लियानो माथो माबा फुख्रि बायदि जाजोब्बाय आयौ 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 गिलायलांबाय आं सेस खामाया अखाया हाबावगोनसो गसंबो आयौ बिसिनि बारियाव दै गोजा गोजावसो फैबाय आं सेस माथो सेस जिबनावनो फार्स्ट टाइम खोमा जोंनि जायगायाव बेबायदि नै दा 5 बोसोरसो सिगां खनसे जादोंमोन खोमा दायो आरो खनसे नै आयु आय जाबौ केनेके लागिसे बानपानी फार्स्ट टाइम ভাল লাগিছে ধান ডুবিছি না বৌ শেষ নেই বানপানী যাবাय फुख्रि गैला नायनि र' जाहा सरकारनि माइरं मोनजागोन सरकारनि माइरं मोनजागोन बानपानी जाबा फैनाय न' नायनो फैनाय इसनि लागा सेस जों दं बेस्रा मालिकफ्रा बेसे सिन्था आयौ सेसखा हरसेयाव खानायावनो सेसखा ना केनेके लागছে पानी नाছিলে सेस उठुनि पानी नाছিলে इতিয়া অকমান পিছত আমাৰ ফালেও হ'বহে পায় তাকেতো दा दसेनो जोंहा न'आव हाबफैगोन नामाथाय hey ayo बानपानी सावा खेता केने गायसि साबा मानसिफोरा सिन्था जाजोब्बाय एफा खस्थ'जों माइ गायनाय सेस फुख्रि लोमजोब्बाय फुख्रिनि ना हगारनाय थांजोब्बाय ओरैबायदि बोहैग्लाजोब्बाय र' नायबाव जोंनि बेखिनियाव हाजो खाथि हाजो गोजौ नालाय बानपानी जाफेरा देग्लाय फार्स्ट बिदि नुबाय नै ना मोनदों जेराम फिथिख्रि गिदिर गिदिरथार सेस माथो इखौलाय मादि बारगोन दा आबौनि बारिया सेस थ' लोगोफोर दायो दंफैयो आं दुब्लि गेजेराव नै सेस दै जाखाजोब्बाय एखेबारे बानपानी मिथिबायना आयु बांद्राय दै गेजेराव हाबनो गिलायलाङो आं बेलावसो बासिगोन बायदि मोनलायलांबाय आं नै बेखिनिया माइ दङमोन ना मा दङमोन जेबो सिनायखाला ओरैबायदि थौ दै थांखादों नायलाय अखाया हाबावबायसो मा जाबावनांगौ नै ओरैबायदि अखा सोमना दङना बेयाव माने जों गामियाव बेबायदि बानपानी जानाय नुबाय आङो लोमजोबखाबाय होनदों माइफ्रा आरो न'आबो लोमखादोंना हरैहाय जोंनाबो दसेनो लोमखागोन 100% माबा सियर खोथाखा बियो अखा फैबाय खारनोसां सेस होनखादो सेस अखाया हाबावबाय आयौ ओमफ्राय ओरैबायदि अखा सोमना दंखायो बेथ' हाजोबखागोन मा जाबावगोन दा आयौ गिलायलांबायसो आं अखा बाबाय दाउ बिरलांदों सेस बेखिनियाव जोङो बे फोथाराव हाब्रु गेलेनाया नै दा बर्थमान इदि जाबाय नोंसिनाबो न'आ लोमबाय आव खारनोबो हालां दैयाव खाहैनो हाला बाजै उन्दैया मोसौफोर नै जिगाब लाबोना होदों मालाय आयौ थैबाय सिजाबोजोब्बाय आलासि दं लांहिननि जाहा फुलुनिनि
आलासिफोरखौ मैगं सायहोदों आहानो जोंहानि दुस्थुआ 9टायानो जासै जोंहा दासो साहा फुदुंगासिनो नै दै नायैनो सिन्था हाबजोब्बाय आइजों आबाजों बेस्रा फुख्रि लोमजोब्बाय माइ दुब्लि लोमजोब्बाय सेस अखागोन अखाया नोंथांमोना जोंनि गामिखौ बानपानि नायनो लुगैयोबा फैबानो जाबाय दसे उनावहाय गलियाबो लोमबाय Oh, cutie baca. Hai, Henai. Hai. Ai. Oh, ai tinggal Oh, wah. Bor mojang monsor आरो. गसलायानो जिलालासो माथो. गसलायानो जिलालासो माथो. आहानो. Nei जिलासो. खेवदो जादु मोसालाय खनसे ओइ ओइ हय खननानै मोसा बादु बदि रेनकोट गाननानै नायखौनो सानजों सेल्फि दे दिल बानाय दिल पुनुनि दिल दे मोजां देखाय पुनुनि दिल वाव अखा सिङाव मा जादों मानसिफ्रा आफाजों आरो आदा गिदिरजोंथ' न'आवनो गैया एकदम बेरायगासिनो बैथिं माने बै दहाय फुख्रि फोथार नायनो थांफिन फुख्रि मोनसे दंना बेयावबो नायदों एखेबारे सेस माने खाथेरनो सुखुवाखै जादों बिस्रा आबामोना माबा फुख्रिया उसिफावनानै नाफ्रा थांजोबगोन ना मा जागोन होनबाथाय माइआथ' माइ थांखाबायानो माइखौ देलाय बै गसा बारायनायनिफ्राय बोसोरनानै गायनो हागोन नाया गलांबा अबेनिफ्राय लाबोगोन ना बेसो मेन खोथाया दा सेस बिसोरा मानसिफ्रा थानो जानो सुखुवा जाना दङ बैथिंथ' जेसो खाबाय जोंहा फुख्रिया पुरा उसिफावसिगोन नै बे उनथिंजायनि फुख्रिया दे नायदो सेस फुख्रिया माने आयु ओरैबायदि बारियाबो लोमजोबखाबाय नै सेस उसिफावखाबाय होनदों फुख्रिया हरैजाय नै जेसो सोंना दोनदों जे थ' लोगोफोर फुंनि ओंखामखौ दायो 10टासो बाजियाव जाखांनानै आइजों आफाजों आरो बै फुख्रि खनायाव सेरेन थानाय खाथियाव आरो जे सोंना दोननो थाखाय थांगासिनो मानो होनबा दैया फुख्रिया उसिजोब्बाय हमथानोथ' हाखाला जेखौनो सोंना दोननो एसे नाजादों आरो सिट फारामथिंजाय माबायदि माइखौ लोमसावजोबदों बेफोरखौ दैखौ नायहैनो ओंखारदों आइजों आफाजों ओंखायनो आंबो लोगोसे नायहैनो होनना इसोरजों ओंखारफाबाय आरो न' खाथिनि आबौमोनहानि फुख्रियालायनो उसिजोब्बाय ओंखायनो आबौखौ एसे खबर लाहैनो नागिरदों ओंखायनो आंबो थांफानोसै नायहैफानोसै दैफोरखौ बोरै जादों दा बर्थमान जोंनि गलाघाटआवनो आं मिथिथ'ला दस्रायावथ' खबर मोनाखै नालाय आं दा बुंगोन जोंनि गलाघाटआवनो पुरा अखाया हागासिनो उरियाम खाथिंबो आमाइमोननिथिं खबर लाहरदोंमोन आफाया बिसिनिथिंबोनो बानपानि दैया आरो दा देरथोंसै आरो इसिनि थादै इसिनिनो रानलांथोंसै भगबाना बानपानि दा खालामथोंसै आरो खस्थ' दा होथोंसै ना मा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आबौनि फुख्रिया सेस उसिजोब्बाय सुनालि ओइथिं नै दैया थांखाजोब्बाय ओमफ्राय न'आ नै फोथार नायैनो आबौमोननि न'सिम सफैबाय सेस बोहैजोबखाबाय
Bahan-bahan bakar paikana usikna ise na boy. Ami take guskikna puri asu. Sorsorni balitin baina fैदो sih. Besa asli bustua. Abaya barlangbay salbunga barna hayaखै नै ओइ. Video लानो रोंदो? Video लानो रोंदो मालाय. नाफ्राबो उजायजोब्बाय मानसिफ्राबो लामा फोथार उजायलाजोबगासिनो नाफोर बायदि मा होनोमोनलाय ना खावै बायदि वा हाजोआव अबावबाथ' उखुन्दै खुबाय हर हनै हाजोआव आराम उखुन्दै खुबाय फुंनि 8टासोआव सिलाया लोमजोबनायमोन इसोरना नै दा रानबाय इसोरनि सिलाया मादैबो नाना मालाय नालाय केरेका दिक्सि मालाय ना हमनायखौ नायगासिनो गावहा हमाखै साला सेस बोले साता लगते जा फंबाया जा आइखौ नायलाय बायदि नुदों लेथ्रा जादु Kamu kasih plastik lah, apa macam kamu tuh jeng? Namun kamu tuh dandan ya. Tak. Ses, kesaran Maya nih. Maya gila. Kesaran moncik bilu, sudah baik bilu. Malah ni noko naik putar naik dah sial lemnya tak jumpa ni tu ya lah. Jangan atau lem guna koma. Ayo, ban tu tenai dong na. Iya baik batai. Konsep ni ya. Dumpa kan ini no, dumpa ziaran mereka sendiri kali dumpa. Dumpa. Masa ni saya? Ban panik. Bisa kau bisa hilang? Sab dumpa mana semua. Nah, bayi uzailah bayi dengan manusia nih. Kebare, mayau tangan, mayau thaya. Deh, masa sana jang thang naik? Deh, sana jang. Ayo hai ma, kamu sah? Doi, coba ganjil ma. Salah. Deh masa. Musa, hari ba? Isyo. Dumpa, gan kena.